आंनिया दा केस फैनाया जाहैबाय माने मेडिकेलनिफ्राय थांनो जाहैबा आंनिया मिसेसआ बे समाव माने 19 प्लासमोन आरो बैसोआ जेनेबा 19 प्लासबाथाय माबोरैहाय फैखो आं बेखौ हमनानै मोनाखै आंनियाबो 23 प्लासमोन बैसोआ हाबा जानाया मेडिकेलाव थारमाने बै समाव मेडिकेल थांनाय समाव आरो 19 बोसोरनिफ्राय साबसिन 4-5 बेबायदिमोन आरो नोंहानि बिसिनि बैसोआ बेसेबां होनना फोरमायगोन बै समाव औ बै समाव थारमाने 19 हाफ होनाय थांदोंमोन आरो 19 हाफआव बिथांमोना मेडिकेलाव थारमाने हाफखौ लिरासै 19 घन्टाल' लिरनानै थारमाने बेयाव एसे माबा जाहैबाय आरो बैसोआ दा माबायदिहाय फैखो बेखौ मोजां मिथिनाय जायाखै आरो बेवहाय साबेसेसो बेफोरबायदि हमना लाबोदों होनना फोरमायगोन बेयाव दा खमसेखम 60 जनसो दं आरो गासै नोंनि मुंखौ फोरमायगोन ना थंखौ बिनु बसुमतारी आङो तामुलपुरनि गामि जाहैबाय